खुलुमबाय बड'लेण्ड एंखं टेलिभिजन स्टुडिअ आं आइनार सिगयारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफोराव दङ। आसाम सोरखारा बैसागु खुंफुं आफादफोरनो 1.5 लाख रां अनसुंथाइ होगोन बुंदों गिबि मन्थ्रि। बर'नि सासे लाइमोन पिनुस कुमार हाज'वारिया डक्टरेट डिग्रीनि मासिखौ आवग्रिना लानो हाबाय। बिहारनि पेटिया रेल स्टेशनाव सासे बिबायारिया फनपेनि QR क'डजों बिबायदों। सुबुं अनसाय बिफाना काजलगावआव 100 बेंगुराफोरनो ट्राइसाइकेल आरो हुइल चेयार रानदों। चिरांनि चापागुरियाव लामा आन्दायनाय सासे गार' सिख्लाखौ पुलिसआ रैखाथि होदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मंगलबारखालि दिसपुराव खौरांगिरि मेल खुंनानै बुंदों दि आथिखालाव आसामाव बैसागु खुंफुंनायनि थाखाय गोबां सान दाखांनाय जाबोबाय थादोंमोन, नाथाय बेफोरखौ बन्द खालामनो थाखाय आसाम सोरखारा मोनसे अनसुंथाइ आसनि लादों। बेखायनो जायफोर बैसागु खुंफुं आफादफोरा 10 बोसोरनिबो गोबाव जाबाय, बैफोर बैसागु खुंफुं आफादफोरनो 1.5 लाख रां रायजो सोरखारा बयनोबो अनसुंथाइ होगोन होननानै डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरिनि गेजेरजों मिथिहोदों। नाथाय रावबो बैसागो खुंफुं आफादफोरा रावनिफ्रायबो सान दाखांनानै एबा दाबि दावा खालामनानै रां बुथुमनो मोननाय नङा होननानैबो गिबि मन्थ्रिया बुंबावदों। मोनसे गोजोनथाव खौरां बर'निनो सासे लाइमोन पिनुस कुमार हाज'वारिया गावनि नांथाब नाजानायनि गेजेरजों डक्टरेट डिग्रीखौ आवग्रिनो हाबाय। मख'जाथाव दि चिरां जिल्लानि सिङाव थानाय सान्थिपुर निज्लागुरि गामिनि थागिबि ब्रिन कुमार हाज'वारिनि आरो हाम्फे हाज'वारिनि ब्रैथि फिसाज्ला पिनुस कुमार हाज'वारिया गावनि मेंनाय गैयै नांथाब नाजानायनि गेजेरजों मेनेजमेन्ट अफ टेक्न'लजियाव IIC बेंगालुरुनिफ्राय प्रफेसार बालाचन्द्र पाटिलनि नायदिंनायाव डक्टरेट डिग्रीनि मासिखौ आवग्रिनो हायो। सुलुङाव मिथिनाय बादिब्ला चिरां जिल्लानि सान्थिपुर निज्लागुरि गामिनि पिनुस कुमार हाज'वारिया दायो IIT कानपुरनि इन्डास्ट्रियेल एडमिनिस्ट्रेटिभ इन्जिनियारिं मावख'आव एसिस्टेन्ट प्रफेसार महरै खामानि मावगासिनो दं। मोनसे सोमोनांथाव खामानि जुगनि सोलायनायजों बिबायारिया बिबायनो थाखाय सायख'ना लादों डिजिटेल बिजों। मख'जाथाव दि बिहारनि रेल स्टेशनाव सासे 40 बोसोर बैसोनि राजु पेटेल मुंनि सुबुङा आखायाव जलंगा लाना बिबायनायनि सोलाय सम आरो जुगनि सोलायनायजों खारफालांनो थाखाय डिजिटेल बिजों सायख'ना लादों। राजु पेटेला रेल स्टेशनाव गोदोनायाव फनपेनि QR क'डखौ हरना लानानै थाबायना बिबायदों। सुलुङाव मिथिनाय बादिब्ला राजु पेटेला उन्दै समनिफ्रायनो बिबायारि खामानिखौ मावबोदोंमोन, नाथाय दा डिजिटेल जुगाव सिगांनि बायदि जलंगा लाना बिबायनायनि सोलायै डिजिटेल बिजोंजोंसो बिबायदों। चिरां जिल्लानि सदर काजलगाव पेरेड ग्राउन्डआव मंगलबारखालि सुबुं अनलाइन बिफाना चिरां जिल्लानि गासै 100 बेंगुराफोरनो ट्राइसाइकेल, हुइल चेयार आरो टकन राननानै होदों। बे हाबाफारियाव सुबुं अनसाय बिफाननि मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म, MLA जयन्त बसुमतारी आरो अजय कुमार राय आरो लोगोसे चिरांनि DC नरेन्द्र कुमार साहा, चिरांनि SP रन्जित बरा मोनहा बाहागो लादोंमोन। मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्मआ बुंदों दि आथिखालाव चिरां जिल्लायाव गासै 1530 बेंगुराफोरनो गासै मोन 5775 मुवा बेसाद राननानै होनांगौमोन, नाथाय गासै 100 बेंगुराफोराल' मंगलबारखालि सौफैदों होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। चिरां जिल्लानि चापागुरि गोजोनपुरियाव लामा आन्दायनाय सासे गार' लाइमोन सिख्लाखौ तालिगाव थानानि ट्राफिक पुलिसआ रैखाथि होदों। तालिगाव थानानि ट्राफिक पुलिस अफिसार नुर हुसैन खानआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायनाय बादिब्ला सासे फिलफिलि सालायग्राया ट्राफिक पुलिसनो खौरांखौ होग्रोदोंमोन, मानो होनोब्ला बै गार' सिख्लाया गार' रावनि अनगायै गुबुन रावजों रायज्लायनो हायाखैमोन। बेखायनो राहा गैयैयाव पुलिसनो खौरांखौ होदों। बेनि उनाव पुलिसआ जेब्ला बै गार' सिख्लाखौ सोंदोंमोन अब्ला गार' होननानै मिथिनो मोन्दोंमोन। लोगो लोगोनो पुलिसआ सासे गार' सुबुंखौ फनजों खाथियाव लेंहरनानै सिख्लानि सोमोन्दै मिथिनो हादों। ट्राफिक पुलिस नुर हुसैन खानआ फोरमायनाय बादिब्ला बै गार' सिख्लाखौ खृष्टान धोरोमनि मोनसे हाबाफारियाव बाहागो लाहैनाय समाव सानै सेंग्राया गावनो खामानि एबा साख्रि होगोन होननानै बुरखायनानै लाना फैदोंमोन। बेनि उनाव बैसोर सानै सुबुङा सिख्लाखौ निसा होनानै बेहुस खालामदों आरो हरसेयाव गाव बहा दंमोन बेखौबो गार' सिख्लाया जेबो खोन्थानो रोङाखै।
नाथाय अब्लाबो सिख्लाया गावनि थंखौ क'क्राझार जिल्लानि बगरीबारि थानानि बेन्दोंआव थानाय पालकजरा गामिनि होननानै फोरमायदों। बिफानि मुङा महेन्द्र मारक आरो गावनि एबा सिख्लानि मुङा जेसिना सांमा होननानै मिथिहोदों। आथिखालाव नखरनिया जेसिना सांमाखौ तालिगाव थानानि आइजो सेलनिफ्राय लांफैनो हागोन होननानै पुलिसआ खावलायहरदों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।